सारसित मिहिर इस्लारि मुंनि सासे आइआइटि स्टुडेन्ट। बिथाङा आथिखालाव गुवाहाटियाव आइआइटि केमिस्ट्रियाव माने बिथाङा माने एडमिसन मोनबाय आरो फरायगासिनो दङ। बिथांनि न'खरनि जिथु रांखान्थियारि हालोद गाज्रि होननानै हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे एप्लिकेसन होदोंमोन आरो बिथांनि एप्लिकेसनखौ रेसपन्स होनानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि इयुथ बिपिएफनि मोनसे हानजा क'क्राझारनिफ्राय दिनै फाथायहरदों आरो जोङो बातासिपुराव फैनानै सारसित मिहिर इस्लारिनि जि माने गारजेन, बिमा आरो बिफा दङ, बिथांमोननि आखाइयाव सारसित इस्लारिनि लेखा फरायनायनि मुङै जोङो 2 लाख रां थाखा दिनै रांनि अनसुंथाइ होफैदों आरोखि। आरो सारा बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जोङो गरिब जोंनि स्टुडेन्टफोरनि फरायनाया जाहाथे साक्सेस जायो, बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो, बेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ। आरो जोंनि गरिब न'खरनि फरायसाफोरखौ आइआइटि फरायनो, मेडिकेल एमबिबिएस माने फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो, एनआइटि फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो आरो माखासे टेकनिकेल लाइनाव जायफोर स्टुडेन्टफ्रा माने लेखा फरायनो गोसो जानानै बिथांमोना एडमिसन मोनबाय, सोरबा सोरबा माने काउन्सिलिङाव माने पास जाबाय, बिथांमोन बायदि स्टुडेन्टफोरनो दिनैहाय सारा बिटिसिआवनो हाग्रामा महिलारि सारा राङारि अनसुंथाइ होदों। आरो बिपिएफ हान्जानि पार्टि फान्डनिफ्राय, लोगोसे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनिफ्राय आरो लोगोसे बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोरनिफ्राय बेबायदि खांलायलायनानै राङारि अनसुंथाइ होनाय नोंथांमोना नुबोगासिनो दं आरोखि। बेखौ माने एज पार रिकुवारमेन्ट, जायनो जेसेबां माने गोनांथि दङ, बेखौ नायनानै माने रां होनाया माने डिफारेन्स दङ आरोखि। सोरनावबा 2 लाख, सोरबा बुंदों 1 लाख होबानो आंनि फरायनाया मदद जागोन सार होननानै हाग्रामा सारखौ रिकुवेस्ट खालामहरदों। दा बेबायदि एज पार रिकुवारमेन्ट बेखौ नायनानैहाय जोङो सारा बिटिसिआव बेबायदि हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बायदि जोङो राङारि अनसुंथाइ होदों। दासिम जोंनाव एप्लिकेसन गोग्लैनाया 100थानि बारबाय आरोखि, बेबायदि राङारि अनसुंथाइ बिनानै एप्लिकेसन होनाया। आरो जों दा कन्टिनिउ होलांगासिनो दङ। आरो जायनो होयोब्ला माने मोजां जागोन, जायबायदि स्टुडेन्टनो रांनि हेफाजाब नांगौ जानानै दङ, बेखौ नायै नायै प्रायरिटि बेसिसाव माने राङारि अनसुंथाइखौ जोङो दासिम होगासिनो दं आरोखि। बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि आइआइटि फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। फिसालाया आइआइटि फरायदों, आइआइटि गुवाहाटियाव। बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबाय होनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय।